5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय रेशन कार्ड बेनिफिसारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना खोनाबोबाय दंमोन मास मोनथामनि माइरंखौ गभर्नमेन्टआ नोंथांनो जुन मान्थआव होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। जुननि 1 निफ्राय 10 तारिखनि गेजेराव मास मोनथाम बे मास मोनथामनि माइरंखौ नोंथांमोननो होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बबे मान्थनि माइरंखौ नोंथांनो होनायनि बाथ्रा बुंदों आरो फाइनेलि नोंथाङा नैबे दाथ' जुन हाबबाय, नोंथाङा फाइनेलि बे माइरंखौ मोनबाय नामा? जोङो बेनि आपडेटखौ लानानै फैदों। नोंथाङा मोनमारगोन ना मोनमारा नैबे मास मोनथामनि माइरंखौ खेबसेनो जुन मान्थआव? फाइनाल जोङो बेनि आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। आरो मोनसे मोजां आपडेटआनो जाहैबाय नोंथाङा नैबे रेशन कार्डनि जोहै आरो माइरंल' नङा, नोंथाङा रेशन कार्डनि जोहै दालि, सिनि, संख्रि बेफोरबायदि आइटेमखौबो मोननो थांगासिनो दं। फाइनेलि नोंथाङा बे आइटेमफोरखौ माब्लानिफ्राय मोनगोन? नोंथाङा फ्रियावनो मोनगोन नामा? गोबां मानसिफोरानो सोंहरबाय थादों। आं दाख्लैबावै आपडेट होखांबायमोन। थेवबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव आं नोंथांमोननो गासैबो डाउटखौ क्लियार खालामनानै होगोन। नोंथाङा बे रेशन कार्डनि जोहै दालि, सिनि लोगोसे संख्रिखौ माबायदि सिस्टेमाव मोननो हागोन, माब्लानिफ्राय मोननो हागोन, जोङो बेफोरनि गासैबो आपडेटखौ नायगोन। बेफोरबायदिनो नोंथाङा गभर्नमेन्ट स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव जुदि नोंथाङा गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन गिबियावनो नैबे मास मोनथामनि माइरं जुन मान्थ, दाथ' जुन मान्थ हाबबाय, नोंथाङा फाइनेलि मोनमारदों नामा? जोङो बेनि आपडेटखौ सावरायगोन। फाइनेलि मास मोनथामनि माइरंखौ मियानिफ्राय होनाय जाबाय गभर्नमेन्टआ। मास मोनथामनि माइरं जुदि नोंथाङा मास मोनसेयाव 5 केजि जुदि नोंथाङा माइरं मोनो, नोंथांनो गभर्नमेन्टआ मास मोनथामनि बेयाव प्लास खालामनानै 15 केजि नोंथांनो माइरंखौ होनाय जादों। नोंथाङा 35 केजि BPL केटेगरिनिफोरा मोनो, बे BPL कार्डजों मोननाय जायो। नोंथांमोना जुदि 35 केजि नोंथाङा माइरं मोनो, प्लास नोंथाङा मास मोनथामनि मोनगोन 105 केजि नोंथाङा माइरंखौ मोननो हागोन। बेफोरबायदि नोंथाङा मोननो हागोन। फाइनेलि नोंथांमोना मोननो हामारबाय। गभर्नमेन्टआ बुंदोंमोन, आंबो नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट लाबोदोंमोन। नोंथांमोना रेशन दखानियाव थांनानै नोंथांमोना दा माइरंखौ कालेक्ट खालामनो हासिगोन। जाय बिथांमोना सोंहरबाय दंमोन नोंथांमोननो आरो आं फिन खेबसेबाव बे आपडेटखौ लानानै फैबावदों, जाहाथे नोंथांमोना डाउटआ क्लियार जायो। आरो बे माइरं होनाया जाहैबाय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा सोलिबाय दंमोन। बेखौ नोजोर बोनानै गभर्नमेन्टआ बे डिसिजनखौ लानाय जादों, जाहाथे माइरं रोगानायाव गारि, ट्रेन बायदिसिनाफोरा प्रब्लेमाव गोलैया। बेनि थाखायनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा सोलिबाय थानाय समावनो बे डिसिजनखौ लादोंमोन। फाइनेलि दा नोंथांमोना मोननो हागोन। नोंथांमोना रेशन दखानाव थांनानै माइरंखौ कालेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। नोंथांनो जुन, जुलाइ, आगस्ट, बे जुन, जुलाइ, आगस्टनि माइरंखौ खेबसेनो हरखानाय जादों। बेनि उनाव नोंथांमोना सेप्तेम्बर मान्थनिफ्राय नोंथांमोना जेरै मासावनो मास कन्टिनिउ मोनो, नोंथांमोना माइरंखौ मोनबाय थानो हागोन। दा नोंथाङा जुन, जुलाइ, आगस्ट बेखिनि माइरंखौ नोंथांनो नैबे जुन मान्थआव दा होगासिनो दं। दानिया जोङो मोनसे इम्परटेन्ट आपडेटखौ नायबावगोन। बे आपडेटआनो जाहैबाय जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड दं, फ्रियावनो नोंथाङा माइरं मोनगासिनो दं, एबारनिफ्राय नोंथाङा बे माइरं मोननायजों लोगोसे रेशन कार्ड दखानावनो नोंथाङा दालि, सिनि आरो संख्रि बेफोरबायदि आइटेमखौ नोंथांनो गभर्नमेन्टआ बे रेशन कार्डनि जोहैनो नोंथांमोननो रेशन दखानावनो बे दालि, सिनि, संख्रिखौ गभर्नमेन्टआ होनायनि मोनसे स्किम लन्च खालामनायनि बाथ्रा बुंदों। बेखौ नोंथाङा फ्रियाव मोनगोन नामा? बेफोरबायदि गोबां मानसिफोरानो सोंहरबाय थादों। बेखायनो आं नोंथांमोननो आपडेट लाबावदों, नोंथाङा बेखौ फ्रियाव मोननाय नङा। दखानाव जेरै दालि सेरसेनि दामा 100 रां, नोंथाङा बे 100 रांनिख्रुइ नैबे रेशन दखानियाव जेब्ला बे स्किमा लन्च जागोन, नोंथांमोना 100
रां जुदि केजिसेयाव दालिनि दामा नोंथांमोना खम बेसेन 100निख्रुइ खम बेसेनावनो नोंथाङा दालिखौ मोननो हागोन, सिनिखौ मोननो हागोन, संख्रिखौ मोननो हागोन, बेफोरबायदि सिस्टेम बानायनायनि बाथ्रा बुंदों। नोंथांमोना अक्ट'बर मान्थआव बे स्किमनि लाबखौ लानो हागोन होननानै आसामनि CMआ रोखा खालामदों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। जाय बिथांमोना फ्रियावनो माइरं मोनगासिनो दंमोन, नोंथांमोना मास मोनथामनि माइरंखौ रेशन दखानियाव थांनानै कालेक्ट खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। এতিয়া কথা পাতাৰ সময় নহয়, এতিয়া কাম কৰাৰ সময়। অহা কেইটামান মাহত আমাৰ লক্ষ্য হৈছে যে প্ৰথম আমি অসমৰ আই মাতৃসকলক, সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ আই মাতৃসকলক যি মহিলা উদ্যমিতা 10,000 টকাৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ, তাক আমি সম্পূৰ্ণৰূপে যাতে পূৰণ কৰিব পাৰোঁ, সেই লক্ষ্যত এতিয়া আমি আগবাঢ়ি যাম। পঞ্চায়ত নিৰ্বাচনৰ সময়ত আমি আপোনালোকক প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ যে দালি, নিমখ আৰু চেনি আপোনালোকক কম মূল্যত দিম। 1 অক্টোবৰৰ পৰা সেই আঁচনিখনো আমি আৰম্ভ কৰিম। পঞ্চায়ত নিৰ্বাচনৰ সময়ত মই আপোনালোকক প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ যে গেছৰ চিলিণ্ডাৰৰ দামো 300 টকা কমাই দিম। এতিয়া তাতো হাত দিছোঁ যাতে যেনেকৈ কৈছিলোঁ সেই প্ৰতিজ্ঞাও যাতে আমি পূৰণ কৰিব পাৰোঁ। গাঁৱৰ আৰু চহৰৰ দুখীয়া ৰাইজে গেছৰ চিলিণ্ডাৰ যাতে 300 টকা কম দামত পাব পাৰে। আৰু আমি নতুনকৈ যিসকলৰ নাম অৰুণোদয় আঁচনিত অন্তৰ্ভুক্ত কৰিছিলোঁ, তেওঁলোককো যাতে আমি সোনকালে অৰুণোদয় দিব পাৰোঁ, তাৰো ব্যৱস্থা আমি ইতিমধ্যে হাতত লৈছোঁ। মই ৰাইজক এটাই অনুৰোধ কৰিম যে আপোনালোকে আমাক সহযোগিতা কৰিব আৰু আমি আপোনালোকক যিয়েই প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ, সম্পূৰ্ণ প্ৰতিশ্ৰুতি 100% আমি পূৰণ কৰিম আৰু অসমক আমি ভাৰতবৰ্ষৰ ভিতৰতে এখন বলিষ্ঠ আৰু সমৃদ্ধ ৰাজ্যলৈ আমি ৰূপান্তৰ কৰিম।